Soal kamu lagi buat dengan ini godan video saya, tolak kemudian dengan ini video kejas entertainment kasih banjir, nanti mana video konten ini orang ke sesuatu berdokumen apa, saya pernah video konten ini macam mana, nanti mana lama macam apa, ada saya pernah ini macam mana, bitar nak kasih berbunaya, tapi jika bang tapi kota lah video kota bensu kamu saya, nanti mana lama macam apa. Sound, take 7, action. अरे दोस्तों दिल मजा खानानै खिथ'आ थाफ्ले फुजा जाखोना माखो मा फुजाबो थाखोलाय मोनबाय दा मजाखो मोजाङैनो खिनो हाबावो नालाय नों गाबोन फुङाव ए नोंबा बेखौ नेनानै लाबोलालै आं मैया बेखौ गुबुन सिख्लाजों टाउनाव बेरायनायसो नुदों नों बेखौ नेनानै लाबोला गुबुन लायदो थांदोंमोन नायदो फायमोन मालाय इन्जिनियार साख्रि मावनायजोंसो हाबा जागोननो गिदिर गिदिर साख्रि मावनायजोंसो हाबा जागोननो बिदिबा जों बांद्राय हिनजाव मोनबावगोन नालाय बे जुगाव बे फाग्ला बिदिजों जायो झुमका दिलाऊंगा कंगना दिलाऊंगा सब कुछ मैं लाऊंगा तेरी कसम अबे तकले और क्या क्या कर सकता है बताओ चंदा चुराऊंगा तारे भी लाऊंगा ठीक है मान के चलो अब कंगना और झुमका किसी भी तरह ला कर सकता है पर दो चीज आप कैसे लाएंगे भाई जो कि तुमने बताया कि तारा और क्या बताया था चांद उन दोनों चीज को कैसे लाएंगे भाई क्या रॉकेट चढ़ के जाएंगे इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास तो लोगों जोंना दिनैनि भिडिअआ बेखिनियानो जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामना होबानो जाबाय तो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय